बरायबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय तो रायजोफोर एक्चुअली आङो लोमजानानै दङमोन आरो भिडिअस लानानै फैनो हायाखैमोन आरोना तो जियानो हक नैबे समावहाय दिनै आङो फिन खेबसे आरोबाव भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय जायफ्रा मोजां मोनो नायलांनो हागोन बोथोरा ओरैबायदि जाबाय आसामावहाय स' अखायानो नागारा ना तो जियानो हक नैबे समाव आङो फिन खेब भिडिअ लानानै फैफिनबावबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन आरो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय नोंथांमोना निस्सय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानैहाय ना तो बिदिब्ला जागायलांदिनि बोथोरा बिदिनोसै फ्राय जोंनियाव हालौनाया जाबायानो दा खोथियाबो फोबाय खायफा खायफा बेबायदिनो सिगांथिंहाय नेट सोंलायनो गोनां जादों दा खोथियाफोरखौ फोजोबबाय आरोना मोसौ सोसौ एसे सेफटिनि थाखाय तो एसे माने नेट होनो गोनां जादों आंनियाबो माने अलरेडि सोमखाबाय दा खालि माने फोनांगौ आरोना खोथियाखौ सारनांगौ आं माने गाबोनफोरसो सारनाय जागोन गाबोनफोर सारनो हागौ आरोना अखानि थाखाय एकदम नेनो गोनां जाबाय रायजोफोर आपडेट्सआ बेनो जोंहा माने PM किसान ना PM किसाननि 20 नाम्बार इनस्टलमेन्टखौहाय जोङो नैबे 31 मेआवनो बेबायदि एसे हाबगोन होननानै जोङो खोनानो मोन्दों नाथाय बेसेबां सैथो एक्जेक्टलि माने दासिमबो कनफार्म नङा दे लोगोफोर जायखिजाया आंनि मिथिनायावहाय नैबे मे नङाबा जोंहा नैबे जुननि फार्स्ट उइक नङाबा सेकेन्डनि उइकआव हाबनायनि एकदम माने चान्स दं आरोना जोङो रेडि जादोलाय निस्सय बयनाबो क्लियार जाखाबाय जानांगौ KYC फोराहाय आरो बेबायदिनो एकाउन्टफ्रा जोंहा क्लियार थायोब्लानो लेनदेन थायोब्लानो जोंहा जेबो टेनसन गैया आरोना KYC फोर गैयाबा मारिनानै लाखा आरो मोनबाय थानायफोराथ' आरो जेबो प्रब्लेम गैया मोनबायानो थाखागोन तो जोङो नेनानै थादो जोङो जुननि फार्स्ट उइक नङाबा सेकेन्ड उइकआव एकदम चान्स दङ जुदि 31 मेआव जुदि हाबाब्ला आरोना तो जोङो एसे नेनानै थायोब्लानो जाबाय दा खेथिनि सम एसे 2000सो मोनोब्लाबो ना बिराद हेल्पफुल जायो आरो दा जियानो हक बिदिनोसै बोथोरा एबारावहाय बिदिब्ला रायजोफोर जोङो नेनानै थादिनि आरो जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो तो SHG नि जिथुनाखि जोंहा 10,000 रां आइजो बा महिलाफोराहाय मोननो गोनां दङमोन तो मा जाखो आरो भेरिफिकेशनाथ' जोंनियाव अलरेडि कमप्लिट जाजोबनाय बायदि जाबाय जोंनि साइडआवहाय आरो बाखि गुबुनाव मा जादों मा जायाखै आङो बेखौ बांद्राय मिथिया नाथाय जोंनि साइडआव फ्राय माने बेबायदि भेरिफिकेशना जानाय बायदियानो जाबाय नाथाय जादोंब्लाबो दिनैसिम मानो मामाया बन्द खालामनानै दोनखो बिहालि होननाय समस्थियाव जिथुनाखि मामाया होनायनिफ्राय तो दिनैसिमबो माने गैया ना तो जेरावबो माने फैसाखौ बेबायदि होआसैनोखा तो मा जाखो होनो हाला नामा साननो गोनां जानानै फैबाय ना तो मा जागोन दा ना इलेक्सन खाथिसिम लांसिगोन इलेक्सननि इस्यु जासिगोन नामा बेबो सरकाराथ' आरो नाटकखौ बानायबायानो थाखायो मोनफा मोनफा ना तो मा बुंनो आरो दा होनो हायो ना हाया बेखौ समासो खिन्थागोन आरो होनो हायाबा भटआ माइनास जागोन नामा सिदा बाथ्रा दा जियानो हक मामाया थगायदोंना मा खालामदों जोंनो बेखौहाय समा खिन्थागोन गोबां निउस दामबाबो माने खामानि होआखै तो जियानो हक जोंनो समा खिन्थागोन एसे नेनानै थायोब्लानो जाबाय आरोना आरो बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो दा हादोरावहाय फिन खेब बेबायदिनो आरोबाव COVID-19 बायदिसिना बेबायदि आरो फैसावदों होनना बुंदों चाइनायावहाय दा बिजनेसनि थाखायसो दामदों ना बेफारनि थाखायसो दामदों आङो बेखौ बांद्राय मोजाङै मिथिला आरोना रायजोफोर दा जियानो हक जोंहा एक्सपिरियेन्स दंखायो बांद्राय जोङो गिनो गोनां जेबो गैया तो जोङो गावबा गाव थिग थायोब्लानो जाबाय आरोना तो रायजोफोर आङो दिनैहाय बारा गोलाव खालामला बोथोराबो मोजां नङा बिराद अखा हागासिनो अखा हादोंब्लाबो आङो नैबे कफिखौ हमनानै भिडिअखौ माने शुट खालामगासिनो आरोना जियानो हक रायजोफोर नेक्स्ट टाइम आङो आपडेट्सफोर मोनोब्ला लाबोनो सेस्था खालामगोन गोजोन्थों बाय बाय